बाक्सा जिला एबसुआबो उरखारि बेरेखा सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 27थि मुंख्लं सान। दिनैनि सानावनो उरखारिफोरा बिथांखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबदोंमोन। बिथांनि जिउखौ उरखारिफ्रा फोजोबनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनाय सान एबा 30 जुलाइखौ उरखारि बेरेखा सान महरै सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों। दिनैनि उरखारि बेरेखा सानखौ गुबुन गुबुन जिल्लाफोरा फालिनाय बादिनो बाक्सा जिला एबसुआबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी हाउस जिल्ला मावख'नि उरखारि बेरेखा सान फालिनायखौ नुनो मोनो। बे फालिनाय साननि हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगायाव आर'ज गाबनायनि उनावनो गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया। सोमब्ला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बाउजिनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द सरगयारिया गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारेव बिरहोयो जेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि लोमदोन बसुमतारीया। लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो सुबुं लांखारनायनि हेंथायै सागान होनाय हाबाफारियाव सागान होजेनो मोनसे समनि बारग' आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारीया। मख'जाथावदि बे बेरेखा सान फालिनाय हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोहोलाव सोमब्ला बसुमतारी जिउ आरो बर' हारि दानायाव बिथांनि मेंनो रोङै बिफाव बे आयदाखौ लानानै गेवलां सावरायमेलबो खुंफुङो। लोगोसेयै जिल्लानि बिबानगिरिफोर आरो गुबुन गुबुन दख'रानि बिबानगिरिफ्रा थै दान होनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोनो। गिबियाव दिनै उदखारि बेरेखा सान। बे उदखारि बेरेखा साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे जोङो जेब्लायबो गोसोखांथि हिसाबै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि खम समनि थाखाय जों सावरायमेलखौ जों खालामगोन मिरु दुलाराय बर' आरो फरायसा जोंनि आफादनि जिल्लानि मावथि बिथोन बिथांमोना बायदियै लोगो लोगो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि नब्लां जोंहा बाक्सा जिल्ला मेडिकेलाव दुलाराय बर' मोनसे फरायसा हाबाफारि दङ। आफादनि ओंखायनो बे जोङो बेनि गेवलां थाखायबो फोथाराव थियारि खालामगासिनो दङ। लांगोनायाव जों सानसेनि मेडिकेल हाबाफारि स्टाफ लानानै बिथांमोना बे मैयानिफ्रायनो हाबाफारिखौ थियारि जाखानानै दङ। ब्लाड दैदेननो डनेसन थाखाय केम्प थियारि जादों आरो थै दान बेवहाय होनाय जों हाबाफारि जेब्लायबो जों बयबो मिथिगौ सोमब्ला बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जाय बिथाङा रावखौबो माने बाक्सा जिल्ला गिया दुलाराय बर' हवायैनो फरायसा आफादनि रावखौबो गेदेर आफादगिरि माने बिथांनिसिम नेवसियालासिनो साबायखर बिथाङा बावहरदों। गिबि गावनि हाबाफारि जिखिनि रोंगौथिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' गोथार फरायसा फिरफिलाखौ आफादनि बिरहोनायनि थाखाय आफादगिरि महरै नैथि हाबाफारि माहारिखौ हिसाबै जोंहा जौगानायनि थाखाय दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सिमां जोहोलाव बे सोमब्ला सिमांखौ बसुमतारी बिथांनि बड'फानि जे मुसुखायाव सिमां बेखौ जाफुंसार बिबार होनो थाखाय बावनाय नैबे बिथांमोना हाबाफारिखौ नाजाबोदोंमोन। मावफुंनो हानायनि थाखाय बिथाङा बाक्सा जिल्ला जेब्लायबो बर' थुनलाइ जुजिलांदोंमोन आफादनि मानाव गेदेर आरो बे समाव आफादगिरि उदखारिफोरा बिन'द चन्द्र बिथांखौ सरगयारि बिथांनि मानगोनां जिउखौ सार बिथांनिसिमबो फोजोबस्रांनाया जोंनि साबायखर थाखाय बावहरबाय बुहुद हाबाफारिखौ दुखुनांथाव मावफुंनो हानायनि आरो थाखाय। बे जेब्लायबो गोसोखांथि आरो जों जेब्लायबो थामथि गोसोखांनांगोन माने हाबाफारि उदखारि गोजोननि थाखाय जि जोंनि गुफुर फारौ गोसो बिरहोनाय बे उदखारि गोसोनिफ्राय जों जेब्लायबो बिरहोगिरि उदार जानो हिसाबै जों हानांगोन। हांख्रायदोंमोन मानो मिरु होनबा दुलाराय बर' फरायसा मानसिया आफादनि जोनोम जायो लोगो खेबसेनि आफादगिरि थाखाय दारमोदोन बेवहाय बसुमतारी सोरजोंबा मानगोनां मोजां बिथांनिसिमबो मोनलायनाय सोरजोंबा गाज्रि साबायखर मोनलायनाय बावबाय सोरबा हाबाफारिखौ सोरखौबा मावफुंनानै होनायनि सुखुलायो थाखाय। बे सुखुलायोबा सोरबा सोरखौबा मोजां मोनैनि थाखाय जिउ उदखारि फोजोबलायनाय बिसिम ड्राग्स जाहाथे रावबो आरो आवगाया सुबुं बिनि थाखाय लांखारनायनि हेंथायै जों सागान होनाय दुलाराय बर' हाबाफारि फरायसा बे आफादनिफ्राय जेब्लायबो हाबाफारिखौबो खावलायगोन। बेजों लोगोसे दिनैनि मावफुंजेनग्रोनानै होबाय समावबो उदखारि मोनसे समनि गोसोथि दुलाराय बर' फरायसा जेरैहाय आफादनि मानसि आफादगिरि बुथारनाय बा मानसि डक्टर लांखारनाय दीपक कुमार माने बसुमतारी ड्राग्स मानगोनां जानाय सार बा बिथाङा ड्राग्सजों सागानखौ माने होजेनग्रोबाय। सोरखौबा फोजोबनो नागिरनाय बेनि बे थाखाय बिथांनिसिम साबायखर हाबाफारियाबो बावबाय। जाबाय थादों। दा बेवहाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सागान मोनसे मानगोनां केम्पेइन बेहाय लानाय हांख्रायजानाय जादों। साफ्रोमबो आलासि बे सागानाव जों बिथांमोननिसिमबो बे समाव जेब्लायबो साबायखर बे बावबाय जौ आरो जुवा जिल्ला ड्राग्स एबसुनि बेनि हेंथायै आरो दखरा लोगोसे एबसुनिफ्राय बाहागो लानो हानाय मानसि जोंनि लांखारनाय मावथिगिरि बिथांमोननिसिमबो आरो लोगोसे मानसि हाबाफारियाव बाहागो लांखारनानै लानानै बेखौ जिउ मेहेरगोनां फोजोबनाय खालामनायनि थाखाय बे साबायखर बावबाय। हाबाफारिनिफ्राय जेब्लायबो जानगाराव थानो लोगो थाखाय लोगो जोंनि खावलायगोन दखरा एबसुनि आरो बिबानगिरि जोंनि बिथांमोनखौ गेजेराव जेब्लायबो गोजोन आरो सान्थि सावरायमेल जागोन बे जायगायाव गोजोन आरो सान्थिखौ जोङो जिरायनो थाखाय गुरै जेब्लायबो खावलायबाय। लाखिनो थाखाय जोङो नाजानांगोन। दान्दिसे समनि थाखायल' जों सावरायमेलखौ जेब्लानोखि खालामगोन। जोंनि मानो गेजेराव होनोबा गोजोना थागोन गिदिरथार अब्लानो जोंनि हाबाफारि गुबै जौगानाया हाबाफारिया फैगोन। जाहैबाय जोंनिया आरो माबा ब्लाड मोनसे डनेसन जुदि केम्प। जोङो जोंनि बेवहाय बयबो गेजेराव बाहागो लागोन। माबा मोनसे सानलायनाय ओंखायनो हलायनायाव बयखौबो जुदि फारागथि दङब्ला बेखौ सेमिनार सावरायनायनि जागोन जायगायाव गेजेरजों बाहागो लानो थाखाय माने गुरैयै सुस्रांनो खावलायबाय। हानाया जोंनि आखायाव दङ बा जोंनि माने हाबाफारियाव जों लानो हायो। सावरायनायनि गेजेरजों गोबां जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो हायो। नाथाय सावरायनायनि सिगां जिउ फोजोबलायनो नाजानाय दिनै ससियेल मिडियाफोरावबो बेबायदि गोबाङा नुयो। जोंनि लाइमोनफोरा सोरखौबा जिउ फोजोबनो धमखि होनाय सोरखौबा बायदि बायदि माने दैदेनगिरिफोरनि सायाव गाज्रि माने बांसावनाय बा गाज्रि कमेन्ट होनाया गोबां जादों। दा नैबेबायदि गोसोथिनिफ्राय जोङो जेब्लायबो जानगार जानो हानांगोन। नोंगौ माखौबा सुखुदों माखौबा सुखुवाखै बेखौ जाहाथे मोनसे कनस्ट्राक्टिभ माने बे सावरायनायाव फैनांगोन।
कनस्ट्राक्टिभ डिबेटफोराव फैनांगोन जानला मानला माने भाषाफोरखौ बा रावफोरखौ जाय रावा जोंनि थाखाय खाब जाया जाय रावा सोद्रोमथि नङा बेखौ जाहाथे बाहाया बेनि थाखायबो खावलायगोन आरो लाइमोनफोरा जेरै गावनि जिउखौ फोजोबदों बा गुबुनाबो ड्राग्स दौनानै फोजोबदों बेखौथ' जोङो एखेबारे फोजोबनो हाथारनांगोन जोंनि हारिनिफ्राय बे माने ड्राग्सआ जे जोंनि हारिखौ फोजोबनायनि लामाथिं मोनसे लाबोगासिनो दङ बेबो जोंनि थाखाय गिख्रंथाव बेनिफ्राय जों उद्धार जानो हानांगोन दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे उदखारि बेरेखा सानाव जेब्लायबो खावलायगोन जाहाथे उदखारि गोसोखांथिनिफ्राय जोङो जोंनि गोसोखौ उद्धार खालामग्रोनो हानांगोन अब्लासो जोंनि हारिखौ जोंनि माहारिखौ जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय गासिबोजों जों अनलायनानै गोजोनाव जोङो हान्थिलांनो हागोन गोजोनथों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन